आरो बे दाननि गेजेरावनो जोङो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ जों लोगो हमगोन आरो थ' खुलुमबाय आं गिबियावनो बिथां अफि दैमारि चेनेल आरो लोगोसे बिथांनि इउटुब नायगिरि बिथांमोनखौबो आं गुरै खावलायबाय बे बिथांमोना हाजासे जेन' शेयार खालामो आरो बे जोंनि दिनैनि बे सावरायनाया जेन' मोनफ्रोमबो खना खनला थानाय बर'फोरनि न'खराव थाङो आरो साफ्रोमबो बर' लिडारफोरनि खाथियाव थाङो दा जाय हक जोंनि दिनैनि बे सावरायनायनि उद्देश्य आरो जोङो इयुन समाव जे थांखि लागोन बिनि सोमोन्दैनो जोङो दिनै सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेराव जोंहा आं गिबियावनो बेखौ बुंनो सानदों जे जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्टनि जे सामथाइबारि मैधम कमिउनिटि हलाव दिनै जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट धेमाजि ढेकियाजुलि आरो गलाघाट क'क्राझार जोङो बे मुंख'नाय डिस्ट्रिक्टफ्रा गासैबो फैजोबदों आरो बिथांमोना जगदान होफैदों दा सावरायनायनि गेजेराव जोङो बेखौनो थांखि लाबाय जे जोङो गोबां खेब बिटिआर सरकारनियाव जोङो आर'ज गाबबोबाय थाबाय आरो जोङो मेम'रेन्डामबो होखांबाय नाथाय जोङो दिनैसिमाव बिनि फिननायखौ जों मोनाखै जायनि थाखाय जोङो खनले जोङो सावरायबाय थानो गोनां जादों आरो पेपार मिडियायावबो जोङो फोसावनो गोनां जादों दा जाय हक जोङो दिनैनि बे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि जायफ्रानाखि मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेराव जोङो बेखौनो थिरांथा लाबाय जुदि बिटिआर सरकारा जोंनि बा जेसेबांनाखि बिटिआर आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव थैनाय साफ्रोमबो मुंख्लं न'खरफोरनो जुदि अनसुंथाइखौ थाबैनो होआब्ला आरो लोगोसे बे न'खरफ्राव थाबैनो साख्रि होनायनि बिथांमोना खोथा होदोंमोन बे साख्रिखौ जुदि होआब्ला आरो लोगोसे जोंहा डिमान्ड दंबावो जे साफ्रोमबो एनडिएफबि मुंख्लं बिथांमोना जे बड'लेण्ड सोरजिनायनि मुङाव मुंख्लं जालांबाय थैबावलांबाय दिनै बिथांमोननि जे नैबे मुंख्लं खाम्फा गायसननांगौनि सोमोन्दै बिथांमोना दिनैसिमबो सानाखै जानो हागौ आरो दिनैसिमबो जोङो पेपार मिडियायावबो जोङो नुफेराखै खुनु निउसावबो जों खोनाफेरनो मोनाखै दा जोङो बेखौबो जोङो बिथांमोननियाव खनले आर'ज गाबदों आरो खनले जों बिथांमोननाव डिमान्ड खालामदों जे बे मुंख्लं खाम्फाखौ बिथांमोनहा बबे जायगायाव गायसनगोन आरो माब्ला समाव गायसनगोन जोंनो बेखौबो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांमोननाव डिमान्ड खालामदों बिथांमोना खुब खम समनि गेजेरावनो बिथांमोनहा बे जायगाखौ सेलेक्ट खालामनांगौ आरो लोगोसे मुंख्लं खाम्फा गायसननायनि बेबस्थाखौ बिथांमोना लानांगौ आरो लोगोसे मुंख्लं एनडिएफबिफोरनि एक्स ग्रेसिया जे 5 लाख थाखा बे अनसुंथाइखौ बिथांमोना थाबैनो होनांगौ आरो लोगोसे मोनफ्रोमबो न'खराव हानायखिनि बिथांमोना साख्रि होनानै सहाय खालामनांगौ बेखौ जोङो डिमान्ड खालामदों आरो लोगोसे जोंनि बे डिमान्डफोरखौ जुदि बिथांमोना दा थाबैनो जुदि खोनासङाब्ला आरो जुदि बिथांमोना मावफुंनायनि जुदि लामायाव फैयाब्ला जानो हागौ जोङो गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन खालामनो बाध्यता जागोन आरो बेयाव माबा मोनसे जायोबा बेयो जोंनि मुंख्लं न'खरफोरनि दायि जानाय नङा बेयो बिटिआर सरकारनिनो दायि जानांगोन आरो जोङो बुंगोन जे बिथांमोनहा जुदि जोंनि मोननो गोनां मोनथायफोरखौ जुदि बन्सित खालामबाय थायोब्ला जानो हागौ मुंख्लं न'खरनि मानसिफ्रा बिग्रायनोबो गोनां जानो हागौ दा बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ दिनै बे मिडियानि गेजेरजों गुरै खावलायबावदों जे बिथांमोना थाबैनो जोंनि मोननांगौ जे मोनथाय बिथांमोना थाबैनो होनांगौ आरो लोगोसे जुदि बे दाननि गेजेरावनो जुदि सेप्तेम्बर मासनि गेजेरावनो जुदि बिथांमोना जुदि होआब्ला जोङो हयथ' राजा लामा जथायनायनि हाबाफारि लानो गोनां जागोन आरो डिसि अफिसाव धरना खालामनोबो गोनां जानो हागौ आरो बिटिआर अफिसावबो जोङो धरना खालामनो गोनां जानो हागौ बे धरनाखौ एसे थाबैनो लागोन नामा नोंथांमोना निस्सय जोङो बे धरनाखौ बे मथा मथि सेप्तेम्बरनि गेजेराव जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि जोंनि मोननांगौखौ जुदि फिननाय होथाराब्ला आरो बे दाननि गेजेरावनो जोङो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारखौ जों लोगो हमगोन आरो बिथाङा खनले जोंनि लोगो हमनायाव जुदि फेल खालामबाय थायोब्ला हयथ' जोङो बिथांमोननिफ्राय जुदि मोजां फिननायखौ जुदि जों मोनाब्ला हयथ' जोङो धरनाखौ थाबैनो बे मास जोबनायनि माबायावनो हयथ' सेप्तेम्बर अक्ट'बरनि गेजेरावनो जोङो हयथ' जोङो बे आन्दलनखौ
लानो गोनां बायध'था जानो हागौ। दा दिनै जोङो बेयाव मैदोम सामथाइबारि मोनसे गेवलां मेल जयै अल आसामै एनडिबि मार्टियास फेमिलिनि बयबो गुबुन गुबुन गामिनिफ्राय जयै लिंनाय जादोंमोन। दाखालि जोङो गसाइगावनिफ्राय हांख्रायनानै दिनैहाय बयबो नुजाफैनो हादों गुबुन गुबुन जायगानिफ्राय डिस्ट्रिक्ट अइसेहाय गासिबो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैजोब्बाय आरो जोंना दिनै मिटिङा जानानै थांबाय मोजाङै मोजां। जोङो डिसिसनखौ जयै रायजो राजानाव मथमत खालामनानै लानाय जाबाय। जों दिनै बेखौनो सावरायनानै मोनबाय बयबो एनडिबिनि थैनाय न'खरनि मानसिफ्रा बयबो दुखु मोननाय फोरमायदों। दा बिनि थाखाय आंबो दुखु मोनदों प्लास आंहाबो दुखु मोनखानाय दंमोन। खारना जाहैबाय जों गोदोनिफ्रायनो खस्थ' खालामबोनाय। दिनै जोंखौ प्रथम प्रिफारेन्स होनांगौमोन, जोंनि थैनाय न'खरनि मानसिफोरखौ सनमान होनांगौमोन। नाथाय बिसोर जेसेखिनि होनांगौमोन बेखौ होआखिसै। बिनि थाखायनो आं खुब दुखित। सरकारा मा सानदों आं बेखौ बुंनो हाया। सरकारनि सायाव आं बेखौनो आपिल खालामो जाहाथे जोंनि नैबे थैनाय न'खरफोरनि आइ आफा गोजाननिफ्राय फैनाय दुखु प्रकाश खालामनानै दिनै आंनो फोरमायफैदों। प्लास आबार दिनै बिसोर बयबो ज' दं, गावसोरबो दा होनगोन गावसिनि बिबुंथिखौ गावसोर होनगोन। दिनै आं बेखौल' बुङो सरकारनिसिम बेखौल' आपिल। साननै सानथामनि गेजेराव आं खोनानो मोनदों क'क्राझारावहाय गाबोन समफोरनि गेजेराव बाजेट जागासिनो दंनो। बिनि गेजेराव बे बाजेटआव नैबे थैनायफोरनि फैसाफोरखौ सोसनना होयो। ओमफ्राय बे जोंनि मोननांगौखौ जेसेखिनि मोननांगौ बेखौ होयो अनसुंथाइखौ। ओमफ्राय जोंनि गोदोनिफ्रायनो जोङो खोनाबोदों, आं नुवाखै सुक्तिखौहाय मा लिरनाय दं मा लिरनाय गैया। ओमफ्राय दा बेखौ होनबाबो आङो मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्राय खोनादों। 2027 जानुवारियावहाय आंबो थांदोंमोन मिटिङाव, बेवहाय आं बे खोथाखौ खोनादों। साख्रिबो होगोन होनदों थैनाय न'खरफोरनो 4 ग्रेड 3 ग्रेड। बेखौबो जोंनो गैयै न'खरफ्रा बयनोबो नांजोबगौ होनदों। बेखौनो आंबो जुगदान दं बिसोरजों। रायजो राजा जेरै जोंनि न'खरफ्रा बिदों आंबो बेखौनो बिफाबाय आरो आं बेखौनो सरकारनाव आपिल बेफोरखौबो बाजेटआव थिखोफायो। प्लास आबार बिनि गेजेराव आङो प्रमद बर' सारनिसिम मोनसे हांख्रायहरनाय थाबाय खुलुमनानै। दिनै जोंना थैनाय न'खरफ्रा बयबो बोरायजोब्बाय बुरिजोब्बाय, बयबो जाल्ला मावनानै जाहोनो गैला। फिसाला सासे दंमोन बेबो थैबाय, सोरबाफोर बिहामजो दं बिहाबो रावबो गैला, फिसा सासे दंमोन मावनाय दांनाय जाल्ला जाबाय, बे बड'लेण्ड मुभमेन्टआव थैलांबाय। दा बिनि थाखायनो आङो थाबैनो होनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय, जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'खौ। आरो बिथां जोंनिनो दैदेनगिरि एनडिबिनिफ्रायनो थांखानाय डिपुटि चिफ गबिन्द बिथां, जोंनिनो नायल' जाल' सासेल' दा जोंनिनो आसाम स्टेटआवबो बियो भट मोनगोन होननानै आं खोनादों। ओमफ्राय दा बिथांखौबो आं खावलायहरनाय थायो, एनडिबि न'खरखौ गावनो प्रिफारेन्सनै नायनांगौमोन। आंनि फंबायाथ' फिसियावनो दंमोन, गावनो नुखानाय गावनि आंगोलावनो थैदों। ओंखायनो आङो बेखौ बिथांनाव खावलायनाय थायो, थाबैनो गावसोरनो एनडिबिनि थाखानाय आरो एनडिबिखौ दैदेनलांखानाय, गावसोरनो मेगन गोनां, गावसोरनो अननो हानाय, गावसोरनो गोदोनिफ्रायनो गावसिनि केडारफोरखौबो फेमिलि बायदिनो फोथांदों। बिनि थाखायनो बेनावबो आङो मोनसे सरकारनि हिसाबै जानानै बिथांनाव थाबैनो आपिल खालामो, एमएलए जानानैबाबो मिनिस्टार जानानैबाबो। आरो जोंनिनो बिटिआरनिनो फेरेंगा बिथां, बयनिफ्रायबो रोंसिन रासिन बांसिन खोथा होनो बियो सरकारनिबो जानानै, बेनो रासिन होनो। बिथांनिसिमबो मोनसे आपिल आरो मोनसे आबिदन थाबैनो होथों होननानै आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय। जोंनि बयबो आइ आफाया बयबो नोंथांनाव आसा खालामनानै दं। आइ आफा बयबो फंबाय बिनानाव बयबो आसा खालामनानै दं। खुद आंबो आसा खालामनानै दं बिथाङा थाबैनो होयो बे थैनाय न'खरनि साननायखौ। गाबोननि गेजेरावनो बाजेट जानायाव साजेसन हिसाबै नोङो थाबैनो आपिल खालाम, बेखौनो आं बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आरो आं माबाफोर बुंफ्लांबायबा नोंसोर लिडारफोरनि सायाव खर' गंलायै आंनि नैबे मार्टियास फेमिलि न'खरनिफ्राय खर' गंलायै माबाफोर बुंफ्लांबायबा आं अननानै मा बियो आं बेखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबथ'नाय जाबाय।